Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ आरो फिन खनसेबानि गुबुन मोनसे भिडिअ बरायबाय ओमफ्राय भिडिअ बानायनो बिराद गोबाव जाबायमोन बिराद गोबावनि उनावसो बानायबाय आङो दायो आङो दङ बालिपारायाव माने केक बानायनायनि वर्कशप सानबा लादोंमोन आरोना ओमफ्राय सानबानि दिनै लास्ट डे बेयाव माने जों बानायनानै देखायनांगौ आं आवगायबो बानायबाय होमबाबो आंना केक बेसा बारा मोजां जायामोन नालाय ओंखायनो आंबो सोलोंफैबाय ओमफ्राय सोरबाफोर जुदि सोलोंनो गोसोबा आंखौ कमेन्टआव बुंहरबानो जाबाय आंखौ कन्टेक्ट खालामबानो जाबाय सानबानिखौ माने सानथामाव फोजोबो आरोना सानसे फोरोंखानानै ओमफ्राय आंबो दायो रोंबाय मोजाङैनो बानाय फाइनेलि जाबाय आं बानायनाय केकआ ओमफ्राय सोरनिबाफोर बार्थडे एनिभार्सारिनि थाखाय केक नांगौ जायोब्ला अर्डार खालामनो हागोन Happy birthday, Jia!